2016 मायथाइनि 27 नभेम्बराव बिटिसिनि एक्जिकिउटिभ काउन्सिलाव हाग्रामा महिलारिया 6टा जनगोष्ठीखौ ट्राइबेल बानायनांगौ होननानै मोनसे रेजोल्यूशन पास खालामनानै भारत गभर्नमेन्ट दैथायहरनायखौ फैगौ 31 जानुवारिनि गेजेराव बे उइथड्र खालामनांगौ। ओमफ्राय बीजेपी गभर्नमेन्टनिफ्राय बिसोर ओंखारना फैनांगौ बीपीएफ पार्टिया। जुदि ओंखारनानै फैयाब्ला 1 फेब्रुवारिनिफ्राय आं दुलाराय बर' फिसाफोरखौ खावलायनो नागिरदों, कुनु मानसिया बे बीपीएफनि मानसिफोरखौ कुनु गामियाव मेल मिटिं खालामनो होनो नाङा आरो 1 फेब्रुवारिनिफ्राय जेसेबां बर' मानसि बीपीएफआव दं, बीजेपीआव दङब्ला आरएसएसआव दङब्ला ओंखारबोजोबथारनांगौ। बेयाव आं हारसिङै माबा मोनसे बुंनो हानायनि खोथा गैया। रायजो राजानि सायावसो गासिबो सोनारजोबगोन। रायजो राजा सोरखौ फसायनानै सोरखौ फसंहैयो बे रायजो राजानि खोथा आरोखि। हारसिं सोरबाया जानो होननानै जानो हानाय जिनिस नङा आरोखि। जायखिजाया आं जेसेबां मुलुगाव बर' फिसाफोर दं बयखौबो आं खावलायनो नागिरबाय, पार्टी फुर्ति इडिल'जि जालदाब गारनानै आरो बे 6टा जातिखौ ट्राइबेल बानायनो नागिरनाय गभर्नमेन्टनि जिथु गाज्रि पलिसि बेखौ फेजेननायनि बिथिङाव जों खौसे जुजिनांगौ जाहैदों। नङाब्लाथ' उफायानो गैला आरोखि, जोबस्रांजोबखासिगोन।